ज' लोगोफोर गासैखौबो आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। गोबाव समनि उनाव दिनै आं भिडिअ मोनसे लाना फैदों। नोंथांमोना बयबो थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ मा जागोन। थ'दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो, आं खोन्थालांबाय थानोसै। टिकी टिकी बैठाली टिंग टिकी टिकी बाजारी टिंग टिकी टिकी बैठाली टिंग टिकी टिकी बाजारी भुलिली ओमा बुन्दी बुन्दी बुन्दी। दा केमेराफोरा रेडि जाखाजोब्बाय, दा बै गाहायाव भिडिअ बानायनो थांसै आरो। रेडि। दे Tam. Kemne गिदिं एबार गाहाय खालामदो। स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनदों, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। टिकी टिकी बैठाली टिंग टिकी टिकी बाजारी टिंग टिकी टिकी बैठाली टिंग टिकी टिकी बाजारी भुलिली ओमा बुन्दी बुन्दी बुन्दी।